Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फरायहरनाय थाबाय। ओमफ्राय नै जोंना सारा रेडि जाबाय, नै सारानि पेकिं रेडि। लोगोफोर दिनै थांनायनि टाइम जाबाय। ना खाबथानानै लाखिनो हायो, ना हमथानानै लाखिनो हायो जाबाय लोगोफोर। दा उफाय गैया, गावबो नागारनानै थांनो हाया जागासिनो। गोसोआ पाट्टर फिल खालामगासिनो लोगोफोर, मा खालामनो। दा फारसेथिं आंबो जानाय लोंनाय रेडि खालामदों, ओमफ्राय साराबो लानानै थांफाखागोन आरो मोनानि जानायखौ। ओमफ्राय फारसेथिं गाहाबो बिसि फिसानो एकदम मा होनो झालमुरि बानायगासिनो दं ज' जानो थाखाय। दा नोंथांमोननो दिन्थिगोन आङो। दा झालमुरि बानायदों नै फिफाया गथ'फोरनो जाहोनो। दा जाबायानो, नै मिक्स खालामखांजोब्बाय। गोथाव मामा, जानो हागोन नों? गोथाव नुथारबाय। जायबोरै खुदै गबाय नै गथ' सानैया, जानो लुगैनाया हाथारला। झालमुरि सोर सोर जानो ओरै रेडि खालामबाय नै। पेपार बबाय नै, रानबाय झालमुरि। जि गोथाव नुखादों नै, रानबाय नै जोंना सारा। 10 थाखा माबायाव, मा होनो पेपार मोनसेयाव 10 थाखा। साबेसे दं? साबेसे मानसि? जों बैयाव सानै, साथाम, साब्रै, साबाजों, आठजोन। 7 8 सानैनि। दे लाद'। किता हानखो नोंहालाय? मोनसे सेल जाबाय। फैदो थां। मोनसे, बिमानो मोनसे। दे हायाव लाना जिरायदो दे। गोलैया। लानो रोंबा गोलैया होनदो। बेयावल' दे। जिरायना जादो, जिरायनानै। बानायनाय झालमुरिया माबायदि? मोजां। गोथाव ने? मामि, बोरै जाखो? मुरि जादों नै, मुरि खुगायाव सोदों आरो। ओइ मोनजाबाय? माला उदै बुंगोनसै बिदिबालाय। दे। ओइ गोलैबायसो। गोथाव नंगौना नङा मामा बाबा बानायनाया? जादो दे। जायै जोबनोसै नै आंहाबो। जि गोथाव जादोंमोन आरो बानायनाया। फिसाया नै बिफानि खानाय गोमोनखौ फुदों आरोना। दोंफा दोंनै मोननाय दंमोन नालाय नैबे साबदारि साइडआव, बेखौनो फिसाजोआ फुना होबाय नै। मोनदों मा? दे फुबावदो। दे, जि मोजां फुनानै होनो रोंखायो। गोथांखौ खेबफाबावा, खालि गोमोनखौल' आरो। दे मा फुदो। मामि ओरैनो हरलाय। फुना होदो। दे फुबाय थादे मा दे, आं ओंखाम खुरनो। लोगोफोर, दा जोंहा सारा थांनायनि रेडि जाबाय, जाखांबाय लोंखांबाय जों जयै बिमा फिसा। आङो जानो खहाबाबाबो जाफाबाय, मानो होनब्ला हारसिं जायो, बेहाबो उसुबिदा। आं जायाबानो बेबो जाया, बेखायनो जोङो ज' जाफाबाय आरोना। बेसेबां? 1 2 3। थांसिगोन मालाय सारा, थाब फैफिन दे। अक्ट'बर नेक्स्ट सुटि, अक्ट'बराव ना मामा? स्टार्ट जाबाय नै, दोनलांसिगोन आरो बिगुमाया।
दैयानो नै जोंना Bye bye. बाय बाय बाबा बाय बाय दखानाव हाबलां बाय बाय थांबायना मामि बाबाया Tuwaवनो फैगोन बाबाया थुआव फैफिनगोन नामा नोंनो खिन्थाखादोंहाय 9 10 आव फैगोन मायाव 10 आव फैगोन 10 10आव फैगोन नामा दे दा फिसाजोआ बिराद गोसोखांदों आरो बिफा थांखांनायनि उनाव मानो होनब्ला सान हर सानफ्रोमबो गुलि गुलि गेलेनाय जानाय लोंनाय फरायनाय बेबायदि आरोना थांनाय फैनाय फिसाजोआनो एकदम 24 घन्टा बिफाजों थाफाबाय थानाय फिसालायाथ' बारा नांजाखाया जेबो ओमफ्राय दा फिसाजोआ नै मा अबस्था लोगोफोर बिदिनो जायो उफाय गैया दा मामि बाबाखौ बुंहरदो मा बुंहरदो मा बाबाखौ दे Baba, I miss you. Teacherनि Baba, bye bye. दिनैनि दिना जोंनि थाखाय बिराद बिदि आरोना माने सहायख' हायै आरोखि बिराद हमथा खामानि मावदोंमोन माने मैयानिफ्रायनो माने थांसिगोनखाय सुखुवा जाबाय थाखायो आरोना टाइमा दा फैथ' मोनबाय थायो लोगोफोर फाइनालि दिनै फैबाय टाइमा गोसो हमथा मावबाय दांबाय जाहोहरबाय लोगोफोर दा थांबाय जोंना आदायानो दोनलांबाय ओमफ्राय माथो उफाय लोगोफोर थांखांबाथाय खालि मोनबाय थायो दा नोंथांमोनजों शेयार खालामनो सानाब्लाबो दुखुखौ शेयार खालामनो सानाखैब्लाबो माने हमथानो हायियाव बिदिनो जायो आरोना लोगोफोर जेखि जाया मोजाङै मोजां सौहैथोंसैल' न'खर सालायलांनो थाखाय उफाय गैया गावनि न'खरखौ गारनानैब्लाबो गोजानाव थाहैनांगौ जायो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर दा जोंना फिसालायाथ' बारा नांजाया मालाय फिसाजोआसो बिराद गुलि थाबाय नालाय बाय बाय लोगोफोर